Hello everyone, welcome to Rajabi Vlog. गोबावनि उनाव दिनै नोंथांमोन बयखौ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना। itanagar थांनो नागिरदों लोगोफोर, ट्रेन नेगासिनो नै जिरायनानै। नै ट्रेनबो मोनफैबाय, एबार गाखोना लानोसै आरोना लोगोफोर। बेनिफ्राय थांबाय थानोसै आरोना। नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम। नै बिथाङानो दोनफैदोंमोन जोंखौ बै टपियावलाया। नै लोगोफोर दानिया गाखोना लाबाय, ओमफ्राय जायगायानो जेन थेनेसि जिरायबाय आरोना। ओरैबायदि मानसि मा होनो बेखौ फाथै जावनाय बायदि हनै बिथिं एकदमबारे नारा नाथाथार। दानिया फाइनालि मोनफैबाय गहपुर स्टेसन आरोना। ओंखारबाय जोङो, बेनिफ्राय टमटम लानानै थांनोसैलाय आरोबाव राजगड़, बेनिफ्रायसो आरोबाव सुम' मोनगोन आरोना। नै दायो जोङो गाखोबाय टमटमाव, बेनिफ्राय थांगासिनो जोङो। आजाया बेग हमथानाया बिराद मुखुब आरोना, गोलैजानो गिनाया एकदमबारे हमथाथाबगासिनोथार। दायो नै फैयै फैयै मोनफैबाय एकदमबारे मा होनगोन बेखौ राजगड़ मोनफैबाय आरोना लोगोफोर। बिनिफ्राय सुम' लानानै एबार होलांलायनोसै इटानागार। नै एबार सुम'आव गाखोबाय आरोना, थांनोसै एबार सुरु जाजेनबाय। नै इयाव पास बनायदों जोंहा, ओमफ्राय बिथिं नै गुमैया पास बनायगासिनो, ओमफ्राय आजाजों आंजों नेगासिनो आरो नै। नै एबार बेखौ हैनांसिगौ आरोना, देखायनांसिगौ। नै दानिया इटानगरनि फारसे आगान होजेनबाय आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो दानिया जायगाफ्रा माबायदि नोंथांमोननो आङो फारसेनिफ्राय एसेब्लाबो देखायलांबाय थागोन आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो। नै मोनफैबाय इटानगर, बेनिफ्राय दानाबा गारियानो गैया, ससे थांनो इटानगरलायनो गंगासिनोलै। आजा उन्दुनो ओंखारबाय? नै लोगोफोर गंगानिफ्राय आरोबाव अट' गाखोबावनांबाय आरोना। हाजो जायगायावनो अट' देन्जार सलायखायो। ओरैबायदि जायो आरोना, नै मोनालायबाय माने खोमसि जालायफैबाय आरोना। ट्राफिकनि थाखायनो बिराद लासै। स' फाइनालि लोगोफोर नै जायगायाव फैदोंमोन बेयाव मोनफैबाय आरोना। नै आजामोननि रुमाव मोनफैबाय एबार। बेगखौ लालायबावालै आङो। माबेयो नोंसो लाबाखै? फाइनालि लोगोफोर आजामोननि स्कुलाव मोनफैबाय आरोना। आजामोनखौनो दोननो फैखादोंमोन नालाय, ओमफ्राय बेयावनो दोनथ'नोसै आरोना दिनैनि हाबाफारिखौ लोगोफोर। नायना माबायदि मोनदों नोंथांमोना? नायना मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर ना। बाय बाय।